दिनैनि हाबाफारियाथ' गाहामानो जादों आरो बड'लेण्ड आलादा हादोर हास्थायनानै सोमावसारनायनि बे मोनसे हाबाफारि होननानै जों बुंनो हायो। दिनै जेसेबां दाब दाब जिल्लानिफ्राय आलादा हादोर बड'लेण्ड हास्थायग्रा बर' फिसाफोर फैदों, बिथांमोनखौ दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं गोसो गोरबोजों बिगिरि साबायखर हरबाय आरो जोंनि आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि सुबुं सोमावसारनाया देग्लाय बोसोरनि थांनाय आगष्ट दाननि 8 थारिखनिफ्राय दिल्ली महानगरीयाव थानाय जन्तर मन्तराव मेगा डेमनस्ट्रेशन होनायनि गेजेरजों भारतनि आथिखालनि प्राइम मिनिस्टार, इउनियन हम मिनिस्टार आरो प्रेसिडेन्ट मोननो मेमरेन्डाम होबोखांनायनिफ्रायनो आलादा बड'लेण्ड हादोर सोरजिनायनि मास मुभमेन्टआ जागायबाय आरो बे सोमावसारनायखौ जेसेदिनहालागै भारत गभर्नमेन्टआ आलादा रायजोखौ सोरजिनानै होनाय नङा, फ्रेश पलिटिकेल डायलग स्टार्ट खालामनाय नङा, बै समसिमहालागै जोंनि सोमावसारनाया इनडेफिनिटलि थांबाय थागोन, सम आरो सिटुएसनखौ नायै आरो आलादा बड'लेण्ड हादोरखौ मोननांगौआ मोनगोनाबो डेफिनिटखा। उदांस्रि भारत उदांस्रि मोननायनि उनाव गोबांसिन अनजिमानि इन्डियान प्रभिन्सेसफोरखौ हादोरफोरखौ सोरजिनाय जादों। बे हिसाबै आसामनि थागिबि The real sons and daughters of the soil of Assam बर' फिसाफ्राबो बे बड'लेण्ड हादोरखौ जेरैखिजाया मोनखागोन आरो बे हादोरखौ दाफुंनो थाखाय मोनफ्रोमबो बर' आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौ दुलाराय बर' बिदा फंबायफोरखौ आं खावलायो, थैस' थांसै बे सोमावसारनायाव बयबो बारसोमनांगौ आरो जेसेबां आफादफोर दं बे बर'नि आफादफोरखौ लानानै दा बावैनो अक्ट'बर नङाब्ला नभेम्बर बा डिसेम्बर दाननि गेजेराव मोनसे कमन प्लेटफर्म दानानै बे सोमावसारनायखौ दैदेनलांनो जों जानजि खाफ्रागोन आरो बेनि थाखायनो भारत गभर्नमेन्टनि खाथियाव जोंनि खुथार आर'ज गाबनाय एबा आपिला बेनो जे 3थि बड' गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनो 2003 आव बै समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी वाजपेयी बिथाङा बर'फोरखौ अननानै गावनि पलिटिकेल ब्लेसिं महरै भारत संबिजितनि 6 शेड्युलनि सिङाव जे बिटिएडि आरो बिटिसि एरेन्जमेन्ट होनाय जादोंमोन, बे एरेन्जमेन्टखौ दिनै नै भारत गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जोंनो होखानाय बड'लेण्ड टेरिटरियेल एरियास डिस्ट्रिक्ट आरो बेखौ बेंग्रा सेल्फ रुल एडमिनिस्ट्रेटिभ एपारेटास बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ सिफायफिननायनि गोथौ राजखान्थियारि खैसार सानाया दिनै प्रेक्टिकेलआव महर मोनफैबाय आरोखि। 16था ट्रेन्सफार साबजेक्टखौ लांफिननाय आरो मोनखानाय 3079 बर' भिलेजेसफोरखौ सोनानै जे बिटिएडि दानाय जाबायमोन, नटिफाइड जाबायमोन, कनस्टिटिउसनेल ट्राइबेल एरिया हिसाबै नटिफाइड जाबायमोन, बेखौ दिनै बाउन्डारि कमिसन दानानै दानख्रेबफिननो नागिरदों। बिसोर मोनसे गिनाय दं आसाम गभर्नमेन्ट बा आसामनि बौद्धिक महला एन्टि बर'फ्रा जे मोनसे समाव बर'फ्रा बे आथिखालनि बिटिएडि ओनसोलखौ लानानैनो आलादा रायजोखौ बिसोर मोनहैनोबो हागौ। बेखायनो बे बिटिएडिआव थाखानाय बेनि जिअ' पलिटिकेल बाउन्डारिनि कम्पेक्टनेस आरो कन्टिगुइटि बेखौ डेमेज खालामनानै एडभान्स दाननायनि राजखान्थियारि खैसारजों बाउन्डारि कमिसनखौ फोज'दों आरो नै दा बावैनो नैबे दाननि सेप्तेम्बर दाननि 30 अक्ट'खालिनो बाउन्डारि कमिसनाव रिपर्ट होगोन जाहैदों। बे बाथ्राखौ दाख्लै आसाम एसेम्ब्लियाव बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि मिनिस्टार इनचार्ज उर्खाव गौरब ब्रह्म बिथाङा माखासे एमएलएफोरनि सोंलु सोंनायाव बिथाङा फिननाय होदों। दा बिराद दुखुनांथाव बिथाङा जिबायदि प्रटेस्ट खालामनांगौमोन
जेबो बाथ्रा बिथाङा बुङाखिसै आरोखि दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों जे थैलाय उजिलाय बिटिडिआव हाबखानाय 3079 गामिखौ दरसेबो दानहोनायाव जों गैया आरो बेखौ होबथानायाव साफ्रोमबो बर' फिसाया बेयाव बाहागो लाफानांगौ मा इउपिपिएल मा एबसु मा बिपिएफ जेसेबां बर'फोरनि आफाद दं पलिटिकेल पार्टि नन पलिटिकेल पार्टि गभर्नमेन्टआ जुदि दाननो नागिरमारोब्ला बेखौ थैथों होबथानांगोन मोनखानाय जे बिटिडि आरो बिटिसि बेखौ दाननो होनायनि खुनु कुइसनानो फैया बिनि थाखायनो जोङो सुप्रिम कर्ट आरो गुवाहाटी हाइ कर्टआव बिटिडि आरो बिटिसिखौ बासायनांगौ होननानै बेनि स्टेटासखौ जेरै दं एरै लाखिफिननांगौ होननानै जों गुवाहाटी हाइ कर्टआव मोनसे पिआइएल केस इतिमध्ये जों होनाय जाबाय आरोखि जों आसाबादि डेफिनेटलि गुवाहाटी अनारेबल हाइ कर्टआ जोंनि जे प्रेयार जोंनि जे आर'ज बे आर'जखौ बिथांमोना गनायगोन आरो जुदि जोंखौ बाव फेजेनोब्ला सुप्रिम कर्टसिम जों चेलेन्ज खालामहैफिनो जों गोनां जागोन आरोखि दिनैनि दिनाव गुवाहाटी हाइ कर्टआ गेदेमा रन्जन दैमारिखौ जोबथा जिउनि थाखाय साजा फोसावफिनबाय बेथ' गभर्नमेन्टनि बिराद गाज्रि कनस्पिरेसि एनडिपिफोरखौ गावसिनि गोदान एकर्डनि जि एमअएस बे एमअएसनि ड्राफ्टखौ रावनोबो दिन्थिया जासेनो गबिन्द बसुमतारीनि बादै प्रमद बर'नि अनगायै गुबुन सिगनेटरिसा खुनु दिन सिगाङाव नुनोनो चान्सखौ मोनखायाखैमोन भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टनि सायाव फोथायनानैनो आरो एबसुनि सायाव फोथायनानैनो एनडिपिनि बिदा फंबाय बिथांमोना आरो इउबिपिआबो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आनवान्टेड आनकल फर ट्रेसारास थगायग्रा ट्रेइटरास बे थामथि गोरोन्थिखौ खालामनाय जादों बिथांमोना आसा खालामदोंमोन हयथ' सभारेन कान्ट्रिनि थाखाय 3 जुजिबाय सभारेन कान्ट्रिनि दाबिखौ नागारबाय सेपारेट स्टेटआव बिथांमोना फैबायमोन जे भारत गभर्नमेन्टआ निस्सय थगाया साननानै ड्राफ्टनि कपिखौ एडभान्स नुवा हसिया बिथांमोना सहि हैनायावनो बिराद गोरोन्थि जानाय जाबाय दिनै जुदि बे रियेलि बे थामथि बड' एकर्डआ बिटिआर एकर्डआ जुदि रियेलि पिस एकर्डमोनब्ला सान्थि सुक्तिमारमोनब्ला गभर्नमेन्टआ जुदि बे रोखोम लादोंमोनब्ला दिनै सुक्तियाव सहि होनाय रन्जन दैमारि बिथांखौ सेन्ट्रेल जेलाव मानो सोनानै दोनहैबावखो बिथांखौ जि केसफ्राव फासायदोंमोन बे केसफोरनि सायाव रन्जन दैमारि बिथांनि जेसेबां उकिल दं एडभकेट बिथांमोना होनांगौखिनि जुक्ति तर्कखौ होखांबाय होनदोंमोन हियारिंनिल' बाखि दंसै होनदोंमोन दिनैसो नोंथांमोननिफ्राय आं खोनाबाय जे रन्जन दैमारिखौ फिन आरो खेबसेबाव जेलाव सोना दोनहैफिनबाय मोजां उद्देश्यजों बे गोरोबथाखौ खालामाखै गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोजां गोसोजों जुदि सुक्ति खालामदोंमोनब्ला एनडिपि बिथांमोननो गुबुन गुबुन मिलिटेन्ट ग्रुपफोरनो जेरैहाय जेनेरेल एमनेस्टि होनानै फैलाव लांदां अख्राङाव फैनायनि अपेन स्काइआव फैनायनि जे चान्स मोननांगौमोन बे चान्सखौ मानो होनाय जादों बिनिफ्राय बुजिनो हायो जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया एन्ड गभर्नमेन्ट अफ आसाम themselves have betrayed the Bodos, have betrayed the leaders of the British NDP leaders. आरो बे एकर्डखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया बिट्रे खालामफिननाय जाहैबाय माबोरै बिट्रे खालामखो सुक्ति खालामग्रा मानसिखौ दिनै जेलाव मोनसोबाय थागोन रन्जन दैमारिनि अनगायैबो फ्राय 100-200 जनसो केडारफोर लिडारफोर दिनै बे गुवाहाटीनि सेन्ट्रेल जेलाव बिथांमोना सेवगासिनो दं बिराद दुखुनांथाव बाथ्रा आं आपिल खालामो एसे हल बर' जातिखौ रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेसेबां एनडिपिनि केडार लिडार सेन्ट्रेल जेलाव सेवनानै दंबाय थायो बिथांमोनखौ थाबैनो हगारनांगौ होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि सायाव खाथियाव प्रेसार नारसिननांगौ दा आं बेखिनिखौनो बुंबाय जोबथानायाव आंनि खावलायनाया बेनो जे जेसेबां पलिटिकेल पार्टिस दं बर'फोरनि गेजेराव जेसेबां आफादफोर दं खुनु डिफारेन्सखौ लाखिया जासेनो आलादा बड'लेण्ड हादोरखौ सोरजिनायनि अनगायै बर' हारिया थांनायनि जेबो राहायानो गैलाब्ला बेखायनो बे बड'लेण्ड सुबुं सोमावसारनायाव बयबो बाहागो लानांगौ आरोखि
बिनि थाखायनो डिसेम्बर माससिम जों समय होनो नागिरदों अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर मासनि गेजेराव एसे हल जों बर'फोर ज' जानो हायो ना हाया बर'फोरखौ ज' खालामनो थाखाय जों बिदिखौ मोनसे सुजुग होदों आरो जों सुजुग लादों आरो मोनसे रेकर्डखौ डिनाउन्स खालामनायनि माबा मोनसे बेबस्था दं नामा अलरेडि जोंथ' जेसेबां सिनियर बड' सिभिल ससाइटिनि मानसिफोर अल इन्डिया बड' पिपल नेशनेल लिग फर बड'लेण्ड स्टेटहुड एबसुनि गोदोनि सिनियर लिडार्स वार्कार सापर्टार मेम्बार 2020 मायथाइनि 8 मार्च अक्ट'खालिनो क'क्राझार टाउनाव जोङो जथुमनानै बे बिटिआर रेकर्डनि प्रस एन्ड कन्सफोरखौ डेमेरिट्सफोरखौ जोङो एनालाइसिस खालामनानै जों मोनसे सिद्धान्तआव फैदों बे रेकर्डखौ जों खुनु पद्धति एक्सेप्ट खालामनो हाया होननानै दा बड'लेण्ड आलादा हादोरनि थाखाय मोनफ्रोमबो पार्टि हारिनि मानसिया ज' जायोबानो सोमावसारनो बारसोमबानो बे रेकर्डआ अट'मेटिक ओरैनो डिनाउन्स जाखासिगोन बे इमप्लिमेन्ट जाखाला बियो सार मोनसे सुंद' फैदों पाब्लिकनिफ्राय पाब्लिकफ्रा गोबां बिदिनो गुलाय गुजाय जाबाय बर' हारिफ्रा मानो होनोबा बर' हारिफ्रा बे खेबाव थगायनायनि खुनु कुइसनानो गैया आंनि बैसोआ 60 प्लास जाबाय दिनै जों जे 4 फेजनि जे बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों सोमावसारदों बेयाव 50 प्लास 60 प्लास 70 प्लास 80 प्लास मानसियानो दिनै आग भाग लादों आरो जोङो जायफोर गोरलै बैसोनि फरायसा फरायसुलिफोर बे सेपारेट बड'लेण्ड मुभमेन्टजों जों जागायफिनबाय बै सोमावसारनायाव जों बिथांमोनखौ बारसोमहोनो जों गोसो गैया सिगाङाव एबसुआनो आलादा हादोरनि सोमावसारनायाव बाहागो लानानै लेखा फरा फरायनाय दिगाव जोंहा जथेस्थ' खहा जादों बेखौ जों रियेलाइज खालामनानै जों दिनै खावलायदों जे गोरलै बैसोनि फरायसाफोरखौ जों बाव बाहागो लाहोनाय नङा बेयाव बैसो गोरा मानसियानो बाव थैथां बाहागो लानांगोन आरो जोंनि मुभमेन्टआ ओरैबायदि जागोन फिजिकेल मुभमेन्टखौ अलरेडि जों फोजोबखांबाय रेलगारि होबथानायखौ फोजोबखांबाय नेसनेल हाइवे ब्लकेट खालामनायखौ फोजोबखांजोब्बाय मानसिनि जिउ दान होनांगौ सुप्रिम सेक्रिफाइस 5000नि बांसिन बर' फिसाफ्रा जिउ गारखांबाय एबार जे सोमावसारनाय जागोन बे मेलेमनि दावहा इन्टेलेक्टसनि दावहा जे मा जुक्तियाव बर'फ्रा आलादा रायजो मोननांगौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया जि बुंगोन जे बर'फोरनो रायजो होनो हाया रायजो मोना जों काउन्टार होगोन मानो जों मोना गुबुन जुदि रायजो मोनदोंब्ला बर' मा मोना बर' जातिया एन्टायर नर्थ इस्ट इन्डियायावनो जेसेबां ट्राइबेल मानसिफोर दं बे ट्राइबेल हारिफोरनि गेजेराव लार्जेस्ट सिंगल ट्राइब नागाफ्रा जुदि कयेक लाखजों जुदि आलादा नागालेण्ड रायजो मोनोब्ला मिज'फ्रा जुदि मोनोब्ला गार' खासिया जयन्तिया जुदि मोनोब्ला अरुणाचलिसा मोनोब्ला तेलेंगानाफ्रा मोनोब्ला जों मानो मोना मोननायनि खुनु जाहोनानो गैया आरो जोंनि बे दाबिया लेजिटिमेट जास्टिफाइड एन्टायर नर्थ इस्ट इन्डिया बारिं दि हिल्स रिजन हाजोखौ बाद होनानै गासिबो प्लेन ओनसोलावनो बर'फोरनि जुग बे हिसाबै जोंहा हिस्ट्रिकेल प्रेडिक्ट दं जोंहा जारिमिनारि क्लेम दं बे हिसाबै आं खावलायनो लुबैदों जे जि सोमावसारनाय जागासिनो दं जे जालांगोन बेयाव आइ आफा रायजो राजाखौ हारिखौ थगायनानै कुइसनानो गैया सोरबा जुदि थगायनो थाखाय जोंनि बे सोमावसारनाय हाबनानै थायोब्ला बेटार हि शुड इमिडियेटलि कुइट बे ओंखारना थांफिनदों आरो सोरबा पलिटिकेल पार्टिया जोंनि बे सोमावसारनायखौ जुदि सेबटेज खालामनो नागिरदोंब्ला पलिटिकेल माइस लानो नागिरदोंब्ला बे गोजानाव जानगारना थाखानाय गाहाम बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन
गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553188 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।